नागिरदों जोङो रिजर्ट दङ थारमाने बिथिं लासै लासै हेलो फ्रेंड्स खुलुमबाय बयखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायबाय दिनै फैदों जोङो भैरबकुन्दआव मार्टिनाया माबायदि थाबायदों पुरा पकेटाव आखाइ सुना लानानै पुरा थाबायगासिनो दङ दा मोनसे खोथा मोजां नांदों आरो बेवहाय जायगाफोरा सोलायजोब्बाय पुरा लामाफोरखौ बानायजोब्बाय आरो गासैबो जाथिं गोसो बेथिंनो जोङो थांनो हायो नैबे नायदो पाक्का लामा लासै लासै नैबे नायदो पाक्का लामा आरो बिथिं गंनै गंथामसो गोदान गोदान रिजर्टबो बानायबाय स' बे हिसाबै जथेस्थ माने टुरिस्टनि थाखाय जायफ्रा बेवहाय पिकनिक जानो फैयो बिथांमोननि थाखाय जथेस्थ माने बेवहाय बै मोजां माबा जाबाय आरो बेखिना आरो बिथिं नायदो वेदारा एसां समायना बे हाजोआ मिथियो बयबो बेखौ माने कमन आरो प्राय सबनि भिडिअआवनो बे हाजोखौ नुबायनो थायो आरो बिथिं नायदो बिथिं वेदारा एसां समायना माने पुरा क्लिन स' बिदिनो थाबायगासिनो दङ जोङो बेखिना साइट फर इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि बेवहाय केम्पास जागोन आरो बेनि नै लोगोफोर नायदो भैरबकुन्दनि फिसा फिसा न' नोंसोर गाखोनो हागोन ना हाया ओइ बे लामायाव थांनो नागिरदों जोङो रिजर्ट दङ थारमाने बिथिं लासै लासै एकदम लासै लासै गाखोलां
बरिया हाबाय दे नै बेफोरखौ रिजर्टनो बानायगोन जों रिजर्टनिनो माबाफोर बेखौ बानायगोन बायदि मोनदों फिसा फिसा बिदि न' लुना दोनदों आरो बेखिनियावनो गोदान गंसे रिजर्ट दङ थाखोसे गिदिंना फैयो जोङो बे रिजर्टनिनो जागोन बेफोरो रुम भारा लानो हायो जों इथिं नायदो हाजोआ बरिया बारनांगासिनो दङ दे बेखिनियाव लोगोफोर नै बेयावनो दङ रक हिल भेलि फेमिलि रिजर्ट हिल भेलि फेमिलि रेस्टुरेन्ट नै बिथिं नायदो गथ'आ उन्दुलांबाय दुदु उन्दुलांबाय बियो बिदिनो दसे थाबायना होयो बियो नै बिथिं कनि पारे किबाव बेखिना गोदानै माबा बानायनायनि थाखाय जोबोद माने मोजां जादों बेरायनो मोजां जादों बेखिनियाव आरो बेकग्राउन्डआव आरो बिथिं समायना भैरबकुन्द हाजोनि नुथाय दालां बानायना होदों नायदो नैबे लोगोफोर नायदो रक हिल भेलि रिजर्ट एन्ड रेस्टुरेन्ट नैबेयावनो साहा लोंबाय जोङो नैबेथिं itu sasen lagi मुर्तिफोरखौ बिराद मोजां मोनो थारमाने sisi दिनैहाय फैदों जोङो एडुकेशनेल टुर मोनसेयाव गथ'फोरखौ लाना फैदों क्लास 10 नि स्कुलनिफ्राय बिदिनो दा मोनफैबाय भैरबकुन्दआवहाय बेरायनो फैनाय बे जायगायाव मोनफैबाय जोङो दा बिदिनो एसे बेरायगासिनो दङ आरो बेबाराव भैरबकुन्दआव फैनानै थारैनो बिरादनो मोजां नांदो आरो बिराद माने जायगाफोरखौ सोलायनाय मोनदों थांनाय बारनिफ्राय आरो माने प्राय 1 बोसोर जायाखैनो 9 मान्थसो जादोंनो आरो माने मोजां रिजर्टफोरखौ बानायदों जायगाफोराबो सीसी ब्लक माने एसे डेभलप जाबाय आरो सिगांनिख्रुइ नै बिदि आरो पुरा मोजां जाबाय आरो जायगाया नैथिं रिजर्ट बे रिजर्टआवनो गथ'खौ एसे गेलेहोनो फैदों नैथिं डाइनासरबो मोनसे दोङो गथ'फोरा बिथिं बैथां एकेबारे गावसोरनो गिदिंला जोब्बाय आरो बिसोरखौ दा बिदिनो गावबा गाव बेरायथों बिसोरबो जोंबो एसे बेरायफैदों जोंहा फिसाजोआबो फैदों नालाय बेखौ एसे बेरायहोफायदों दा बे रक हिल भेलि रिजर्ट बेयाव जोङो हाबबोबाय साहा ताहा लोंनानै एसे रेस्ट लानानै फैखाबाय दायो पार्कआव हाबबोदों थारैनो बिराद समायना आरो बे पार्कआ नै बिथिं आरो बे पार्कआ बे रिजर्टनि बे पार्कआ आरो बेयाव दसे गेलेहोनोसै गथ'खौ ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो आरो सिगांनि बायदि नङा आरो दानिया भैरबकुन्दआ बिराद सोलायबाय नोंथांमोना गोसोखांबा फैनो हागोन फेमिलिजों फैनो हायो फैनानै आरामसे बेयाव हरबो थानायनि
माने बेबस्था दङ ओमफ्राय देखायलांगोन नोंथांमोनखौ हानायखिनिखौ नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर आरो नोंथांमोना बावनाङा जोबथारनायाव जोंनि भिडिअ माबायदि जादों जोंखौ फोरमायनो दाबाव लोगोफोर स' नायलांदो नोंथांमोना नैथिं माथिनाया गेलेनोफोरा रेडि जाबाय न'फोरा आराम्भ जाबाय नो बेहा थ' आं एसे नायनोसै देखायनोसै बाबा दोनो जुवालि आयु इमान जोरे बहि दिसा लाहे लाहे दोनो जुवालि दे हाय दिबि दे हाय दिया Kini thak ro Hai dia. Moi ta balang puro. हाय दिया ए हाय दिया Ro moi ahi ponai. Ro. Buhi balang. Buhi lo. Ha, buhi lo cha. itu damar manu re baba iya teh baba deh baha ya teh Bima pisa juga legasin dong. Ini. Iya lagi ya. Cepatlah yang no. Iya, penuh hati. Lari sekali. hai manu Naive जाबाय सायाव डायनासर बे मस्त गेदेर डायनासर मासे बानायनानै दोनदों आरो बेखौनो जोङो आं भिडिअ खालामनो फैदोंमोन बेयावनो मुनुहाबो खारै खारै फैबाय आंनि उन tak ifale banal ke hil ase are be moसे swimming pool munu main ini hal mau nak Mau pani itu kotor. Hah? Pani itu kotor. पानी नाही ताते रॉक हिल व्हॅली रिसोर्ट Ayo tarik si baba. Hai kini. Menu. Kipa hubo. Apa? Ah, Sudah mana? Bas. buah kan denggir. Oh tulis ya. Ah. Menu kia ada sakit saya boleh. Hah? पर नाइट बेवहाय माने फेमिलि थानो हानाय बेबायदि रुम आरोना पर नाइट बेवहाय 2000 3000 बिदिनि रुम दङ कोका-कोला नैबे जाबाय ट्री हाउस बिफांनि सायाव न' ट्री हाउस Iya. Nera sih, puhila mana? Mana? Oh, amal terus penapi beli mulu. Mana? Buat.
dikira papa. Hai papa. Ifle sak. Ibar itu kakak saya deh. Ria so khonse gakhonai logofor Rore tapi dah papa. gakhona naibay Saya video ko video gitu. आरो बे रिजर्टनि नुथायखौ नायदो भैरबकुन्दनि रक हिल भेलि रिजर्टनि बे जाबाय ट्री हाउस गाव हारसिंनो ओंखारनो नागिरदों आरो बि ओइ मनु पुरी जाबि ए मनु बोले निजेও কইলো নিজৰ নামটো थान्दा जरासे gitu kak menilo kita lang बेसांनि लाखो 20 টাকা থাকুন লো नौटा मोनदो दा नौटा मोनदो गुदै ना गोदैसो दहाय लांदोंमोन बारा गोदै नङा गुदै नङा थाइसेल' नामा गुदै मोनबाय आरो दहायनिया गोदान लाबोबाय दा बावसो लाबोदों बे माजुंनि लकेल ना भुटाननि भुटाननि पाइकारि ना आमलाइ दंमोन नामा आमलाइ बल मनो बल आरो